borong manang hak tor hapang bai saglajak yakhaiba Amit Shah ni khubi saglajak talsa ni bisingano Bharat hak torni krung-krungni hasteo Bharat hak torni bisingni hasteo je illegal yakhaiba raja saya tui kobangma tongnai rongno tiklai di hini je dagi mumbai tibu tiklai jaka buni hasteo je nukmani norokni o hasteo kaitham engine bai srabi hapang horok busingo tiklai ka tabuksak jolotui hanai talni sibi o hasteo chirikhongmani khorangko manai dong নোটিফিকেশন 19 মে 2025 সাল মাইরো টিখলাইজামনি পরে মিনিস্টার অফ হোম এফেয়ার্স বাই তাবসু পর্যন্ত जोंर एक्शन लानायनि बागै जों सिरखका गोबांमा राज्यपाल থেকে শুরু খালাই পুলিশनि ডিজি আসাম রাইফেলनि अरनि अफिसार्स বিএসএফनि ডিআইজি থেকে শুরু খাই যতবেনা जों মালাইকা কগলাম সালাইকা ডিস্ট্রিক্ট এবং এসপি রংন ডিএম রংন চিঠি রিজাকবাইকা কিন্তু বুনি হাসতেও एक्शन নামা হাই চিনি त्रिपुरानि गानानि आसाम हास्ते एक्शन नामाना हाय ताबसु पर्यन्त त्रिपुरा हास्ते कोन एक्शन ना हाजायाखो चिनि बड़रक जेखाने इलिगेल माइग्रेंट रक फायो नुगो बरनो किसु जागा रम लाइखा खरचा खरनि रमखा आबना कारे कुनुंको इंगिया जों तालसा नासिंगि तमन जे टाइम फ्रेम खाइरि माने आजराव स्टेट गवर्नमेंट कोन एक्शन ना जगिया अथस आलका स्टेट गवर्नमेंट नाहारि तंगो एके मियाबो जों काइसा मांगपिलि नुका आसाम 450 जन बरनो रमुइ हेन काप रुई बरनो डिटेंशन के मतलांग जागै तंगो अथस चिन त्रिपुरान को जागिया आबुनि बागैनो जों चिनि पार्टीवा सालायका बुबागरा सहकाय एबं लास्ट जों इंकनो पलाय इंकनो होम मिनिस्टारनो जों सिथिरिका बुबागरा बाय मियाबा आं कक सालायका बुबागरा बाय चिनि इंको बरम गनां होम मिनिस्टार कक सालायका गाय मिया बुबागरानि फेसबुक लाइभ बसाका साप्ता काय सामने बिसिंग किसु एकटा खायनानि हने बना कक रेखाप जों खा खलायो नासिंगै तंनाय जों चिनि जे मुभमेंट खाइ तंमाने अमो जों मुथागै तंगिया जों नासिङै तंगो बुबागरानि खक्ति तामन नखर आबोनि परेनो जों ताइ अ हिम बतक जों ताइ हिमलिया आबोखाय जों लागातार हरतालनि बागैसो जों तियारुंगै तंगो कामि कामियो ताबो अवेयरनेस खाइ तंगो जोंनि मुभमेंट टोटली परिवर्तन नंगै थांसेनाय ताइ आगिना हाइ तंगलाका जों अ जे खरां बायखाय तिसावै ताइ फ्लेग बायखाय हिम मतक हिमै साथं मानजागै जों मुभमेंट ताइ उंलिया जों आबो लागातार हरतालनाय अबरोध उंलायनाय ताइ आबोना कारिबा आइनि दिक थेकेबो जों लराय खायलायनायनि बागै इंको खायका चेष्टा खायका तिनिना आं त्रिपुरानि हाई कोर्टनि चीफ जस्टिस न खाय चिठि सिका त्रिपुराबो इलिगेल माइग्रेंट्स रमजाकमानि परेखाय बरंना बेल नाजागो बेलनि परेबरताय कोर्टा हाजिरावया बैंक प्लं साइमिया इंको अमनो डिटेल्स एक्शन नानानि बागै आं त्रिपुरानि बरम गनां जे हाई कोर्टनि जस्टिस नां चिठि सिका इतिमध्येनो हाई कोर्ट चीफ जस्टिस ना रिजाका रिसीव कपि र टुबजाकबायखा एके जों अमनो नाय तंगो जे रायदातै बसिनि तम तम खालायनायमान जों आबो खायनायनि बागै जों चाइतोगै तंग इतिमध्येनो सुप्रीम कोर्ट नि खरकसा उकिल अश्विनी उपाध्याय बबो इलिगेल माइग्रेंट तिने केस खाय तंगो बिनि जूनियर बैंकक सालायका एवं खूब दाटिना बिनार थानाय जोंनि सपोर्टिंग डकुमेंट्स रक जतनो रेडिंग बायखा के ताबो जों पटम हाई कोर्ट केस खायनाय ब फायनाय निजेनो अरो त्रिपुराबो एका आबोनि परेखाय चिनि यांगो ताय आंदोलन आबो जों सलि तननायता hak Tripura hastewo Tripura sabosong 1949 maturity dong gai tabuk to nasigi naimani yakhaba buskango je tabun tongboyoro bangali bosong korone joto maturity raja saiti faida nakhaba bobo hayango kono singya tiaba tabuk ni je home minister be je saklai jane khopi hingai borokni no maturity kabang agibo kori hingai borok ni bosong hindu bosong ni borong ni kogya कक अंकाय म आं साका प्राय एकदम स्राय स्राय केनो राज्यपाल बै मालायफोर साका आं पुलिस डीजी बै मालायफोरबो साका एवं आसाम राइफल्स नि डीजी बै अरन अफिसार बै मालायफोरबो आं साका स्राय स्राय काय जे और आगरतला शहर बड़ बड़ तंग जेमन हतात कॉलोनी श्रीलंका कॉलोनी डाकाया कॉलोनी अमति हाय गोबांमा कॉलोनी तंगो एवं नंदननगर हाय गोबांमा खाली जागाबो जेता बस्ति तांगि तंग माने अरगो तंग आरो वेरिफिकेशन खायनानै एवं आरो नायसमनानै एवं बंनो रमनान बगे आं स्राय स्राय केन जागार कोन खक तंगजया अमति हाय केन पार्वत्य चट्टग्रामनि गोबांमा एलाकाओ जे बरक फायतम फायमन त्रिपुरा हास्तेबो जेमननि गंदा तैसानि रायसाबारिनि गोबांमा नारकेल कुंजरगा हाय गोबांमा उसिकां मांखा गोबांमा पाराबर पारा खायकिका खायसुक बागान खायबेका और कताल कताल बिसि सलामका पारा सलामका तेमनिनो करबुक सब डिविजनबो गोबांमा जागा हाबका एक अमरनो स्राय स्रायकेनो आनि बिभिन्न कक टुनां साका एवं मालायफोरबो राज्यपालनो खबै जतनो नां अकंनो स्राय स्रायकै साका
tamni hinggakai tabuk tang government action naya sing omoni bagino কিছুদিন পরে কেন চিনি মুভমেন্ট চেঞ্জ শুনছিনাই जों হরতাল नि बागै जों रेडिं दङ लुकुरक बे मालाय दङ বিভিন্ন सिविल सोसाइटी बे आं कक सालायखा এবং सिविल सोसाइटी नि प्रोग्राम आं जয়েन खालायखा एका आगामी दिन चिनि अ नरम जे अ गान्धी बात जे आन्दोलन अब चेंज खायै जों आन्दोलन लामाव से नखर सिनाय जे लामा का सलायनानै हरताल लायनानै अबनो जों आबनि दिगे जों थाङै दङ एका काय बुबागारानि सामुं बिनि कयं कमबाय যেহেতু भारतनि होम मिनिस्टार साका 3 सप्ताहनि बिसिं एकटा किसु त्रिपुरा खालायनानै कखनै बुबा ग्रामिया बिन फेसबुक लाइभ बो साका सिंगाबो नासिं दङ आं तिनबो बुबा ग्राना मेसेज का मिया बो कक सालायका बो साव नों नासिं तो नों बे कक सालायनाय न कक सालायमन परेनो जों चेंज सुंथानाय चिनि त्रिपुरा राज्यआव अ इलिगेल माइग्रेन्ट इशुनो तुइ जेनि मुभमेन्ट एवं चिनि आन्दोलन तेबो क्राक तेबो फान गनां खायति साना बागै जों चाइतो गय दङ आरो अबकिसे क्लियर यानरो जे ताबु इलिगेल अबनति बो काटब यार अब हिसा क्लियर ओ काटअप ऑफ ईयर हिंगाकाय अमो जेटा नोटिफिकेशन 19 मे 2025 साल मारो जेति खाजमार काटअप ईयर करे के जों साइमान अमो जे और सीए नि कायसा आइन और चालू खलाइजाका ओ सीए आईटी खाय नि 2014 नि 31 डिसेम्बर पर्यंत किंतु ताबुनि जे नोटिफिकेशन आबो करे जे तो ओ सीए नि जे कैसा कंडीशन दंगो जे कुनु बरक बांग्लादेश नि बरक फाइका हिंगाकाय बर फाइ प्रथमन बो बांग्लादेश नि जे निर्यातनङै फाइमानि आबोनो फार्स्ट इनफरमेशन बर पुलिस कैंप फन थांगै अथवा नि डीएम ऑफिस फन थांगै एसडीएम ऑफिस फन थांगै बो फार्स्ट इनफरमेशन मा खाय मा जानगो किंतु जारा चिन और हापायने बरमते कोन खाइजे गया तै आं विधानसभा क्वेश्चन देखा चिन बरम गनां सुदीप्राय बर्मन बो क्वेश्चन देखा एवं चिन बरम गनां त्रिपुरानि मंत्री बखरक बरम गनां जे मानिक साहा जी बो साका जे ताबसे पॉइंट सेवर्तन तुई के बो एप्लीकेशन खलायाको सुतरां ताबुक त्रिपुरावो ते पश्चिम बंग ते मेघालय हास्तेवो ताबुक और एनआरसी चालू खलायनानि बागै चाइतो गइतंग काइचों अमन वानसगै माननाय जे 1948 सननि 19 जुलाई नि परे जे फाइनाय बरंग इलिगेल माइग्रेन्ट हिसाबै रमजांनाय तामनि हिंगाका आबुनि परे सिनि संविधान स्पष्ट सिजाक दंग बरक जारा 19 जुलाई 1948 नि उलो फाइनाय बरक ओरिजिनल इनहेबिटेन्ट या हिने आबो आइनो सिजागै दंग के सुतरां जों वानसुंनाय जे डेट अफ काटार जे यार काटा क्रै नि बागैनो अमो चिनि सुबिदांका आगामी दिन और आन्दोलन चलिनायता